गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो दिनै भारत हादरा 78थि उदांस्रि सान फालिदों। दिनैनि 15 आगस्ट सानावनो भारत हादरा 1947 मायथाइयाव ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां जादोंमोन। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि दैदेननाय अहिंसा खान्थिनि सोमावसारनायजों भारत हादरा उदांस्रि जादोंमोन। ब्रिटिशफोरनि गादबनाय, सोबख'नाय, नेवसिनाय बायदि गाज्रि खुंथायनिफ्राय उदां जानायनि मोनसे गेदेर नेरसोन बायदियै भारत हादरा बोसोरफ्रोमबो गोजोन, खौसेथि आरो जौगाथायखौ सिगाङाव दोननानै 15 आगस्ट उदांस्रि सानखौ हादर नाङैनो गाजा गोमजायै फालिबोबाय थानाय जादों। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला खुंथायाबो जिल्लानि गाहाय मावखुलि पेरेड ग्राउन्डआव हादरनि 78थि उदांस्रि सानखौ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया माहारियारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनानै बिबुंथि लाखियो। उदालगुरि जिल्ला बेंगिरिया सामलायनाय हाबाफारियाव गोबां फरायसालिनि फरायसा, फोरोंगिरि, गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमा, सरकारनि मावख'गिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां हादर अनफावरि रायजो राजाफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। हाबाफारियाव बाहागो लानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि मार्च दिन्थिफुंनाय, गुबुन गुबुन हारि माहारिनि गाबगोनां हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गाहायै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय मोनसे मोजां थासारिखौ नुनो मोननाय जायो। Iman nalge.
दिनै जोंनि बिमा हादोरनि 78थि उदांस्रि सान आरो बे सानाव आं दुलाराय भारतनि लोगोसे दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो आंनि सिबिनाय आंनि सन्मानखौ जासिदों। दिनै साना भारतनि थाखाय आरो जोंनि भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव सान। मानोना 78थि बोसोर दिनै भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदां मोनदों। बिनि सिगाङावनो ब्रिटिशआ जोंखौ फ्राय 200 बोसोर राजत्ता खालामदोंमोन, जोबोर अयथासार जादोंमोन। खिन्थु बेफोरनिफ्राय उदां मोननो थाखाय जोंनि बै समनि दैदेनगिरि जेरै हारिनि बिफा महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, सरदार बल्लभभाई पेटेल, सुभाष चन्द्र बस बिथांमोननि दैदेननायाव मोनसे गणतान्त्रिक आरो अहिंसा आन्दलन जादोंमोन। आरो बे आन्दलननि फलाव दिनै जों बे हादोरखौ 1947 मायथाइनि 15 अक्ट'बर खालि जों उदांस्रि मोनो। आरो थांनाय फ्राय 78 बोसोर जों उदाङै थांना थानो हादों। आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा प्रधानमन्त्रि आरो राष्ट्रपतिनि दायित्व लानानै बे हादोरनि सुबुंफोरखौ जौगालांनो थाखाय खामानि मावदों। दिनै जों सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बुहुमनि गुबुन गुबुन जौगाथाय हादोरफोरजों समानै आगान सुरनो हानाय फैदों। बेनिखायनो जों दिनै रंजायो। आरो लोगोसे जों आं बेखौनो दिनै बुंनो सानदों जे जोंहा भारतआव 200निख्रुइ बांसिन हारिसाफोर दं। जोंनि बिटिआर ओनसोलावनो 22निसाय बांसिन हारि आरो हारिसा दं। बे गासैबो ज' खौसे जालायनानै जों बे उदां भारतखौ रैखा खालामनायजों लोगोसे बे उदां भारतखौ जौगाखांनो थाखाय गोजोन थासारि लाबोनो थाखाय खामानि मावो। बेखौनो खावलायो।